बोरायनि बिनानावनाव आलासि जाहैनो नागिरदों। नुखायाखै मा थफ्ला लादों? आलासि जाहैनोसै जोंहा। हनैलै बेगबो खालामफिनजाया आरो गोजाननिसो मोनलायलाङो सारि सारि सब कुछ मेरे लिए तेरे बात है सौ बातों की एक बात है मेरे कभी तुझे छोड़ के खर' सायाखै खर' साबाय आंहा दानो दिनै मुझे जीना और तेरे संग यारा खुश रंग बहारा तू रात दीवानी मैं सर्द सितारा और तेरे संग यारा खुश रंग बहारा मैं बहता मुसाफिर तू मेरा किनारा सोरबा बायदि नायवना खोमसि मोजां खालामना अमा बेदरलै
थालांसै नामालाय थाङो नामा थाङो बाब्रियावलाय थालांसै नोहा हरलाय हरखादो ओरै दल दबसो गालाङो सिमसेयाव थां बालायलांबाय आं ओइ आब'खौबो लांफानांगौना थोन जागोन दे मालाय थालांसैसो था नोंहा औ जों थांग्रोनोसै औ ए देलायनो एसे